हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दिनैनि आपडेटा स्किमनि सायाव एबा राङारि अनसुंथाइनि सायाव स' नोंथांमोनाथ' गोबां खोनादों बेनो जाबाय 1 लाख लाइमोनफोरनो 2 लाख रां होनाय जागोन स' बेनि सायाव रांखौ बोरै मोनगोन जोङो एसे डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा देन बेनिफ्राय अरुणोदय बिग आपडेट स' नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोनलाय गोदान रां एबा स' बे राङा माब्लानिफ्राय हाबगोन आपडेट दङ दा आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो जायफ्रा आंनि चेनेल बड' जब इनफो गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो स' आसाम स्टेट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो स' बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स फैदों कर्ट मेरिजफोरनि स्किमा दंना गैला अरुनदाथिया दाय गैथ'ला स' नोंथांमोना जोबथ'बाय गोदान एप्लाइ खालामनो हानाय नङा नाथाय सिगांनि खालामना दोननायफोरा स' नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन जेब्ला बाजेट जागोन स' बेनोमोन नोंथांमोननि अरुनदाथि जों दानिया थांसो फैदो गोबाव खालामा अरुनोदयनि जोंहा अफिसियेल वेबसाइट पर्टेलाव स' दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा बेनिफ्राय नोंथांमोना अरुनोदयनि दायो रांखौ मोनगासिनो दं गासै आसाम स्टेटआव 26 लाखआ दायो मोनगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोना 1250 एकाउन्टआव हाबबाय थायो जायखिजाया मान्थनि एबा जायखिजाया दाननि 10 डेनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय जायो स' दाखालिनाबो हाबबाय आरो आपकामिं नोंथांमोननि जुलाइ दानाबो नेक्स्ट 10 डेटआव हाबगोन अके बेनो जाबाय 1250 नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन नाथाय बे 1400आ माब्ला हाबगोन अके बेनि सायाव बिग कुइसन जागासिनो दङ आरो जायफ्रा गोदान एप्लाइ खालामदों बिथांमोनाबो माब्ला मोनगोन गोबां नेगासिनो दङ स' बिनि सायाव मोनसे आपडेट फैबाय बेनो जाबाय गासै नोंथांमोनाहाय 10 सेप्तेम्बर अके 10 सेप्तेम्बराव नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 1400 राङा हाबनाय जागोन बेनो जाबाय गोदान एबा गोजाम सिगांनि मोनबाय थानाय आरो गोदान एप्लाइ खालामनाय स' 35 लाख अके 35 लाखआ आसाम स्टेटआव नोंथांमोना फैगौ 10 सेप्तेम्बराव 1400 राङा एकाउन्टआव हाबसिगोन अके 1400 एकाउन्टआव राङा हाबसिगोन दा गासैबो भेरिफाइ जाबाय होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना साइन जाजोब्बाय होनना खोनादों जानांगौ दा बेखौ बुंदों चिफ मिनिस्टारा स' बेखायनो 1400आ नोंथांमोननियाहाय 10 सेप्तेम्बरावहाय स' नोंथांमोना 10 सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो स' नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबसिगोन बेनो जाबाय 1400 अके स' बे जाबाय नोंथांमोननि बिग आपडेट अरुनोदयनि दा बेनिफ्राय जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोना नेनांसिगोन अके बेनिफ्राय नैबे भिउ स्टेटास नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हायो नाथाय जायफ्रा गोदान स' दायो नोंथांमोना गावनि नामखौ बेयाव नुवाबो जानो हागौ मानोना आपडेट खालामथ'वाखै स' जेब्ला आपडेट खालामगोन नोंथांमोननि एकाउन्टआव अब्ला स' नोंथांमोना बेयाव हमना ला अदालगुरि हिसाबै अदालगुरि बे टिराव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना गावनि नामखौहाय गोजौआव लिरनानै सार्च खालामबानो मोनगोन नैबेबायदि अके नैबे LAC वाइसआवहाय मोननाय जायो जास्ट बेयाव नोंनि नामखौ लिरनानै नैबे सार्चआव थुनाय लोगो लोगोनो नोंनि नामा बेवहाय सौ जागोन अके जेब्ला नोंना पर्टेलाव आपडेट जागोन नाथाय सिगांना जाबाय थाखायो दा बेखायनो बुंदों 10 सेप्तेम्बराव नोंथांमोना मोनसिगोन आरो 10 सेप्तेम्बरावनो नोंथांमोनाहाय गावनि नामखौ बेयाव नायनो हागोन अके जास्ट नोंथांमोना टाइमखौ नेदो जेब्ला सेप्तेम्बर जायो अब्ला आपडेटखौ नोंथांमोनाहाय लाना फैगोन दा लोगोफोर दानो जोंहा 1 लाख लाइमोनफोरनोहाय 2L होगोन बेनो जाबाय नोंथांमोननि इयुथ्सनि थाखाय राङारि अनसुंथाइ स' बेखौ माबोरै होगोन आपडेट सफैबाय बेखौ एनाउन्स खालामबाय बेनो जाबाय फार्स्ट इनस्टलमेन्टआव अके फार्स्ट इनस्टलमेन्टआवहाय नोंथांमोना 1L मोनगोन माने इनस्टलमेन्ट वाइसआव होगोन अके इनस्टलमेन्ट वाइसआवसो होगोन गासै 2L होगोन अके 2L होगोन 1L लाइमोनफोरनो होगोन होनना बुंदों स' बेंकआव थांलायनाङा आरो बेनिफ्राय एसे मोजां बाथ्राबाव जे जायनोखि बे 2Lखौ मोननानै मोजां खामानि मावो अब्ला स' नोंथांमोना बेंकनिफ्रायबो आरो बेनिफिट्स मोनगोन एबा लनखौ नोंथांमोना गोसोबादि मोनगोन होनना बुंदों नाथाय बे रांखौ सुख'नांगोन एबा सुख'नाङा बेनि सायाव दासिमबो खिथायाखै स' जेब्ला नोंथांमोना डिटेल्स फैगोन अब्ला मोनगोन नाथाय बे 2L रांखौहाय ओरैनो मोननाय नङा माबा मोनसे थागोन माबा मोनसे साबसिडि थानो हागौ हयथ' नोंथांमोना सुख'नांगौ जानो हागौ नाथाय बे रांखौहाय मोनजोबनांगौनि स' बेबायदि इसिबां आसा गैया आरो जेब्ला आपडेट फैयो स' नोंथांमोनाहाय लाना फैगोन दा पजिटिभ आपडेटआ बेनो नोंथांमोना 1400खौहाय 10 सेप्तेम्बराव मोनसिगोन अके बे जाबाय अरुणोदय अके बेनिफ्राय 1Lखौ नोंथांमोनाहाय खननै मोनगोन बेनो जाबाय 2L मोनगोन अके आरो बे अक्ट'बर लागै जागोन होनना बुंदों माने नोंथांमोननि फाइनान्सियेलि एसिस्टेन्सआ बियो नोंथांमोना अक्ट'बरावसो जाहैनाय चान्स दं मानोना 2 अक्ट'बरावहाय आसाम स्टेटआव 1 crore अके दंफां गायनो मोनसे थांखि लादों बा टारगेट लादों स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट